सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि राव जोङो खोनासंनि। दिनैनि आयदायानो जाबाय सामारियाखौ बेंखननाय। आङो फरायनि 2 राजाबलि 6 बालाब 24 सारिनिफ्राय फरायगोन। जिसुनि मुङै आरामियारि राजा बेना-हादादना गावनि गासै रोंनांग्राफोरखौ लानानै सामारिया नोगोरखौ बेंखनहैदों। बेंखननानै दोनजानाय समाव नोगोराव एसेबां ओंखाम आंखाल जादों। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। आरामियारि राजाया गावनि गासै दावहा नांग्राफोरखौ लानानै सामारिया नोगोरखौ बेंखनहैदोंमोन आरो सामारिया नोगोरखौ बेंखननानै दोननायलाय सामारिया नोगोराव गोबां रोखोमनि अभाब आंखाला सफैदोंमोन। आरो सानसेखालि राजाया जेब्ला दुर्ग सा बियो थाबायदोंमोन, बे समाव सासे बिमाया राजाखौ गाबज्रिनानै बुंदोंमोन, "ओ राजा, नों आंखौ हेफाजाब हो।" बे समाव राजाया बुंदोंमोन, "फोरबोआनो नोंखौ हेफाजाब होआब्लालाय आं नोंखौ माबोरै हेफाजाब होनो हागौ? आं नोंखौ हेफाजाब होनो थाखाय आंहा जेबो गैया।" राजाया बे बिमाखौ फिननाय होदोंमोन। बे समाव राजाया बुंदोंमोन, "नोंहा मा जादों?" बे समाव बे बिमाया सासे बिमाखौ दिन्थिनानै बुंदोंमोन, "जों सानैनि गेजेराव बेबायदि रायज्लायलायनाय जादोंमोन दे, दिनै नोंनि गथ'खौ जों बुथारनानै संनानै जादोनि आरो गाबोननि दिनाव आंनि गथ'खौ जों जागोन। बेबायदि होननानै जों सानैजों रायलायनानै आंनि गथ'खौ जों बुथारनानै संनानै जाबाय। नाथाय उनाव जेब्ला आं बे बिमानि गथ'खौ जानो थाखाय बियो, अब्ला बे बिमाया गावनि गथ'खौ आंनो जानो थाखाय होआखै।" जेब्ला बे खोथाखौ राजाया खोनादों, राजाया गावनि गाननाय गस्लाखौ बिसिनानै बियो दुखु जादों, बियो गाबदों आरो बियो दुखुजों बियो बुंदोंमोन, "आङो फोरबोनि मानसि इलिसा भावबादिखौ आङो नस्थ' खालामगोन, आङो बेखौ बुथारगोन।" बेबायदि बियो बुंनानै इलिसा भावबादिनि खाथिसिम बियो थांदों। जेब्ला 2 राजाबलि 7 बालाब 1निफ्राय फरायो अब्ला मोननो हायो। आङो फरायगोन। इलिसाया होनबाय, "फोरबोआ मा होनदों खोनासंदो। फोरबोआ होनदोङो, गाबोन बे समाव सामारियानि लांगोनायाव मोजां गमखौ 3 किल' 1 सेकेल आरो 6 किल' बार्लिखौ 1 सेकेल रुफानि फानफैगोन।" बे समाव जेब्लानाखि राजाया इलिसा भावबादिखौ बुथारनो थाखाय नागिरदोंमोन, इलिसा भावबादिया राजाखौ बुंदोंमोन, "राजा, खोनासं, फोरबोआ मा होनदों? फोरबोआ होनदों, गाबोन बेबायदि समाव सामारिया नोगोराव जानाय लोंनायफ्रा आग्लाय बिग्लाय जागोन।" जेब्ला बे बाथ्राखौ इलिसा भावबादिया बुंदोंमोन, अब्ला राजानि लोगो हादांग्राया फोथायाखैमोन। बियो बुंदोंमोन, "फोरबोआ नख्रांखौ खेवनानै अखा हाहोआब्ला बे माब्लाबाबो जाथारनाय नङा।" बे समाव इलिसा भावबादिया बुंदोंमोन, "बे गासैबो गाबोननि दिनाव जागोन, नाथाय नोङो नोंनि मेगनफोरजों नुगोन, नोङो मोनजानाय नङा।" खोनासं आंनि अनजाग्राफोर, बै समाव सामारिया नोगोराव बेबायदि अभाब आंखाला मानो सफैदोंमोन? मानोना गथै सुथुरफ्रा सामारिया नोगोरखौ बेंखननानै लादोंमोन। बेनिखायनो बेबायदि अभाब आंखाला बै समाव सामारिया नोगोराव सफैदोंमोन। मानसिफ्रा गाव गावनि गोरबोनि गथ'फोरखौ बुथारनानै संनानै जानांनाय बेबायदि परिबेसा बै समाव सफैदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जेब्ला पापआ जोंनि जिबनखौ बेंखननानै लागोन, जेब्ला पापआ जोंनि न'खरखौ बेंखननानै दोनगोन, अब्ला गोबां रोखोमनि असान्थिया, गोबां रोखोमनि आंखाला जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव नुजाथिगोन। नोंनि जिबनाव थाखा फैसा अभाब थाया जानो हागौ, नाथाय न'खराव गोजोननायनि अभाब आंखाल थानो हागौ। दिनै नोंनि बेक्तिगत जिबनाव जेखि असान्थि जाया मानो, दिनै नोंनि न'खराव जेखि असान्थि आंखाल अभाब थाया मानो, जोङो फोथायनायखौ इसोरनियाव दोननो नांगोन। दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों। इसोरनि मानसि इलिसा भावबादिया राजाखौ बुंदोंमोन, "राजा, खोनासं, फोरबोआ मा बुंदों? फोरबोआ बुंदों, गाबोन बे नोगोराव जानाय लोंनाया
एभेलेबेल आग्लाय बिग्लाय जागोन। दिनै इसोरनियाव नोङो फोथायोब्ला दिनै नोंनि बेक्तिगत जिबननि अभाब आंखालखौ इसोरा फोजोबनानै नोंनि जिबनाव आशीर्बादखौ बियो लाबोनो हागौ। नोंनि न'खरनि अभाब आंखालखौ दिनै फोजोबनानै नोंनि न'खराव गोजोननाय शान्ति आग्लाय बिग्लाय बोर आशीर्बादखौ इसोरा दिनै लाबोनो हागौ। जों दिनै बेखौ फोथायनो नांगोन। नाथाय जाय हादांग्राया फोथायाखैमोन बिनिखायनो बुंदोंमोन नोङो नुगोन नाथाय नोङो मोनजानाय नङा। जेरैबायदि फोरबोनि मानसिया बुंबाय गाबोन जानाय लोंनाय आग्लाय बिग्लाय जागोन नाथाय माबोरै जागोन? फै जों खोनासंनि 2 राजाबलि 7:3 फरायब्ला मोननो हायो। बै समाव सामारिया नोगोरनि लांगोनायाव 4 मानसिफोर दङमोन। जाय मानसिफ्रा खुरिया रगजों बिसोरो सैनांदोंमोन। खुरिया बेमार जाजानायलाय बिसोरो नोगोर सिङाव थानायनि अधिकार गैयामोन। गावनि न'खरजों फरियालजों बिसोरो थाफानो थाखाय हायामोन। बिसोरो नोगोरनि बाहेरायाव बिसोरो गोदाव सोराव जिउ खुंनो बिसोरो गोनां जायोमोन। बुंनो थाङोब्ला बै समाव बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा न'खरनि थाखाय हादरनि थाखाय हारिनि थाखाय जेबो खामानियाव फैयामोन। बिसोरनि जिबना गोदाव सोरावमोन आरो बिसोरो उदायि बादि बयजोंबो सानजादोंमोन। नाथाय बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा बिसोरो गावजों गाव रायज्लायनानै बेबायदि बुंदोंमोन जोङो नोगोर सिङाव हाबहैयोब्लाबो जोङो थैगोन। मानोना नोगोर सिङाव गेदेर मोनसे आंखाल जानानै दङ आरो जोङो बे जायगायाव थायोब्लाबो जोङो थैनांगोन। आंनि अनजाग्राफोर बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा गाव गावखौ बिसोर डिसाइड खालामदोंमोन। बिसोरो उनजों थांफिननो थाखाय बिसोरो हास्थायाखैमोन आरो बे नोगोरनि बाहेरायाव बे जायगा दाबसेयाव थानो थाखायबो बिसोरो लुबैयाखैमोन। इसोरनि गोथां रावा बुंदों उनजों दानायफिन, उनजों नायफिनोब्ला थैगोन। बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा बुंदोंमोन जोङो नोगोर सिङाव थाङोब्लाबो जोङो थैगोन। मानोना नोगोराव अभाब आंखाल जागासिनो दङ आरो बे नोगोरनि बाहेरायाव जोङो थायोब्लाबो थैनांगोन। बिसोरो गावजों गाव रायज्लायदोंमोन। बेनिखायनो बिसोरो उनजों नोगोरनि सिङाव थांनो थाखाय बिसोरो लुबैयाखैमोन आरो बे नोगोरनि बाहेरायावबो बिसोरो थानो थाखाय लुबैयाखैमोन। नाथाय बिसोरो 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा दावहानि फोथाराव थांनो थाखाय बिसोरो थाम थिम जादोंमोन। जाय आरामियारिफ्रा सामारिया नोगोरखौ बेंखननानै दोनदोंमोन, जाय आरामियारिफ्रा दावहा नांनो थाखाय थाम थिम जानानै दङमोन, बे दावहानि फोथाराव थांनो थाखाय आरामियारिनि बादायाव थांनो थाखाय बे 4 मानसिफ्रा गाव गावखौ बिसोरो डिसाइड खालामदोंमोन। जों नोगोर सिङाव थाङोब्लाबो जोङो थैनांगोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर इसोरनि गोथां रावा बुंदों उनजों दानायफिन। जायहा नांगाल मुथियाव आखाइ होनानै उनजों नायफिनगोन बियो जिसु ख्रिस्ट'नि चेला जानो समाया होननानै जिसु ख्रिस्ट'आ बियो बुंदोंमोन। बिनिखायनो फै, बे बोथोरा उनजों नायफिननायनि बोथोर नङा, जोङो सिगां फारसे थांनायनि बोथोर। आरो बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा बुंदोंमोन जोङो बे नोगोरनि बाहेरायाव थाबाय थायोब्लाबो जोङो थैनांगोन, जों बेयावबो थानो हाया। आंनि अनजाग्राफोर दिनै नोङो हमनो हाबायब्ला आंनाव गाज्रि सर' दं, आंनाव गाज्रि पापनि आखुथाय दङ, आङो पापावनो दङ, नोङो गावखौ मोनदांबायब्ला नोङो बे पापाव नों थाबाय थानो नाङा। नोङो दिनै जुदि पापावनो थाबाय थायोब्ला, पापखौनो मावबाय थायोब्ला, गाज्रि सर'खौनो मावबाय थायोब्ला दिनै नोङो थैनो नांगोन। बेनिखायनो बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा बुंदोंमोन जोङो नोगोरनि सिङावबो उनफारसे जों थांलिया, जोङो बे जायगा नोगोरनि बाहेरायावबो जों थालिया। जे जायगायाव आरामियारिफ्रा दावहा नांनो थाखाय थाम थिम जादों जों बे दावहानि फोथाराव थांसिगोन। बिसोरो गाव गावखौ बिसोरो थाम थिम खालामनानै दावहानि फोथाराव बिसोरो आवगायलांदोंमोन। जेब्ला बे 4 खुरिया हमजानाय मानसिफ्रा आवगायलांदों फोरबोनि उपस्थिति, अब्ला इसोरा बिसोरजों थांफादोंमोन। इसोरनि दावहा नांग्रा आर्पफ्रा आरो इसोरनि प्रेजेन्सआ बे 4 खुरिया हमजानाय मानसिफोरजों लोगोसे
थांफादोंमोन आरो फोरबोआ बे साब्रै मानसिफोरनि थाबायनाय सोदोबखौनो गिदिर मोनसे दावहा नांग्रा हानजाया दावहा नांनो फैदों बेबायदि खोनाहोदोंमोन आरो बे समाव दावहा नांनो थाखाय थाम थिम जानानै थानाय आरामियारि दावहा नांग्राफ्रा बिसोरो गिदोंमोन मानोना गिदिर दावहा नांग्रा हानजाया फैदों होननानै बिसोरो खोनादोंमोन मानोना फोरबोआनो बिसोरनो खोनाहोदोंमोन। बिनिखायनो बे आरामियारि दावहा नांग्राफ्रा जाय आरामियारि दावहा नांग्राफ्रा सामारियाखौ बेंखनानै लादोंमोन, सामारियाखौ नस्थ खालामनो थाखाय, सामारियाखौ फोजोबनो थाखाय फैदोंमोन, बे दावहा नांग्रा आरामियारिफ्रा गाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय बिसोरो हानायमानि दावहानि फोथारखौ नागारनानै खारदोंमोन। गासैखौबो दोननानै बिसोर खारदोंमोन। थाखा फैसा, गराय, जि जोम, जानाय लोंनाय गासैखौबो बे दावहानि फोथाराव नागारनानै गाव गावनि जिउखौ बासायनो थाखाय बिसोर खारदोंमोन। इसोरा बे साब्रै खुरिया हमजानाय मानसिफोरखौ दोननायनि गेजेरजोंनो दिनै इसोरा बिसोरखौ गिख्रंहोदोंमोन आरो बेनि उनाव बे साब्रै खुरिया हमजानाय मानसिफ्रा बादा सिङाव थांनानै थोजासे जानाय लोंनायखौ बिसोरो मोनदों आरो जोबनायाव बिसोरो राजानोबो खोन्थाहैदों आरो बेबायदियैनो राजाया गावनि दावहा नांग्राखौ लानानै बे गासैबो आरामियारि बादायाव फैनानै आरामियारिफोरनि दंनाय थाखा फैसा, जि जोम, जानाय लोंनाय बे गासैखौबो लानानै बिसोरो सामारियाव थांफिनदों आरो बेबायदियैनो सामारियाया सुथुरफोरनिफ्राय गनायखौ मोनदों, उदांस्रिखौ मोनदों आरो सामारियायाव जानाय लोंनाया आरोबाव आग्लाय बिग्लाय जाफिनबावदों आरो सामारिया सिङाव थानाय मानसिफ्रा, नोगोरनि सिङाव गोबावनिफ्रायनो उखैनानै रसा नांनानै थानाय मानसिफ्रा थोजासे बिसोरो मोनजादोंमोन आरो बे समाव जाय राजानि हादांग्राया फोरबोनि बोसोनखौ फोथायाखैमोन, इलिसा भावबादिनि बुंनायखौ फोथायाखैमोन आरो इलिसाया जेरैबायदि बुंदोंमोन बे गासैबो जागोन, नाथाय नोङो नोंनि मेगनजोंल' नुगोन, नोङो मोनजानाय नङा। बे हादांग्राखौ राजाया नोगोरनि लांगोना नेग्रा खालामदोंमोन आरो मानसिफोरनि भिरजों गासिन जायै बे हादांग्राया थैलांदोंमोन। बेबायदियैनो बियो बे गासैबो जानायखौ नुदोंमोन, नाथाय बियो मोनजायालासे थैलांदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जोंबो दिनै जोंनि फोथायनायखौ जिसु ख्रिस्टनाव दोनाब्ला जों माब्लाबाबो जोङो इसोरनि बोर आशीर्बादखौ आरो इसोरनि रैखाथिखौ जों मोननाय नङा। जों दिनै इसोरनि सायाव फोथायनायखौ दोननांगोन। दिनैनि थासारिया नोंनि न'खराव जेखि जाया मानो नोङो फोरबोनियाव फोथायनो नांगोन। जों दिनै बे आयदानि गेजेरजों मिथिबाय, जाय साब्रै खुरिया हमजानाय मानसिफ्रा, खुरिया जाजानाय मानसिफ्रा बै समाव जेबो उदायि बादिमोन। बिसोरो गावनि न'खरजोंबो थानो थाखाय हायामोन। नोगोर सिङाव थानानै मानसिफोरजों खामिफानोबो बिसोरहा अधिकार गैयामोन। नोगोरनि बाहेरायाव आलाय सिलाय गोदाव सोराव बिसोरो दिनै थांनानै थानो नाङोमोन। नाथाय बिसोरो जेब्ला दावहानि फोथाराव थांनो थाखाय बिसोरो गावखौ थाम थिम खालामदोंमोन, अब्ला दिनै इसोरनि उपस्थितिया बे साब्रै मानसिजों लोगोसे थांफानानै इसोरा दिनै इस्राएलफोरनि जिबनखौ बासायदोंमोन आरो दिनै गोबां अभाब आंखालनिफ्राय बे साब्रै मानसिनि गेजेरजों इसोरा बासायदोंमोन आरो नोगोर सिङाव थानाय मानसिफ्रा बे साब्रै मानसिफोरनि गेजेरजों आग्लाय बिग्लाय जानाय लोंनायखौ मोनजादोंमोन। दिनै आंनि अनजाग्राफोर, नों साननो हागौ, आङो फरायनायाव मोजां नङा, आंनि न'खराव आंनो गासै बिसोआव लोरबांसिन, आंनि गामियाव आंनि न'खरानो उदायिसिनथार। नोङो लोरबां जानो हागौ, जिबन हिसाबै, बेक्तिगत हिसाबै नोङो लोरबां जानो हागौ, न'खर हिसाबै लोरबां जानो हागौ। थेवबो जेब्ला नोङो फोथायनायखौ इसोरनि सायाव दोनगोन, नोंनि गेजेरजों इसोरा नोंनि न'खरखौ बासायगोन, नोंनि गेजेरजों इसोरा नोंनि जाथि बंस'खौ बासायगोन आरो नोंनि गेजेरजों इसोरा नोंनि न'खरखौ, नोंनि गामिखौ, नोंनि मण्डलिखौ आरो नोंनि ओनसोलखौ इसोरा बोर होनो थाखाय बियो हास्थायो आरो लुबैयो आरो इसोरा दिनै नोंखौ लानानै गेदेर खामानि मावनो बियो लुबैदों आरो नोंखौ नेनानै दङ। बेनिखायनो फै, जोङो दिनै उनजों थांफिना लासे आरो जों फाबावनो जों थायालासे जोङो सिगां जों दावगालांनि। दिनै बे साब्रै खुरिया हमजानाय बादि जोङो सिगां फारसे
जोङो दिनै दावगालांनि जेन' जोङो जोंनि जिबनखौ आरो जोंनि न'खरखौ जों बासायनो हानाय बादि इसोरा नोंखौ लानानै नोंनि न'खरखौ आरो नोंनि मण्डलिखौ नोंनि जाथि बंस'खौ बासायथोंसै आरो इसोरा नोंनि न'खरनि गासैखौबो सुफुंनानै होथोंसै। इसोरा बे राव खोनासंनाय